हेलौ लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय थालायबाय। लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों UKB क्रिएशन बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअ। जाय मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों क'क्राझार टाउननि। बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फावखौ खालामदों बिजुलि बसुमतारी, लोगोसे उदय केआर ब्रह्म, मेथाइखौ रोजाबदों आकाश, लोगोसे जनालिमा। मेथाइनि लिरिक्स आरो टिउनखौ होदों गोमबोर नार्जारी, मिउजिकखौ खालामदों हेमन्त बर', DOP खालामदों राहुल, डिरेक्सन करिय'ग्राफ खालामदों उदय केआर बर'। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ बावैसो रिलिज खालामनानै होदों। दासिमाव जुदि नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला UKB क्रिएशन चेनेलाव बयबो थांनानै नायहैब्लानो जाबाय। बे मिउजिक भिडिअआ जोबोद मोजां जादों। नोंथांमोना नायनानै बे UKB क्रिएशन चेनेलखौ बयबो सापर्ट खालामहैयोब्लानो जाबाय। आरो सोर सोर नायनानै माबोरै मोनदों आंनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। नेक्स्ट आपडेटआव दङ महरसा बर' प्रडाक्शन बेनारनिफ्रायबो दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे सेरेरे जानजि मुंनि आबुं मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअ। जाय मिउजिक भिडिअआवनो गाहायै फावखौ खालामदों बिथां महरसा बर', लोगोसे गिबि मोसाहारी। मेथाइखौ रोजाबदों सनजित सिंह बर', मेथाइनि लिरिक्स आरो टिउनखौ होदों मैद्रोमसा बर', मिउजिकखौ खालामदों भुबानेश्वर, लोगोसे बिरदावसा बर', कनसेप्ट डाइरेक्सनखौ खालामदों बिग्राय, करिय'ग्राफखौ खालामदों जगेश्वर बर', DOP पस्ट प्रडाक्शनखौ खालामदों बिलिफां बर'। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौबो दाखालिनो रिलिज खालामनानै होदों। दासिमाव जुदि नोंथांमोना बे सेरेरे जानजि मुंनि आबुं मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ दासिमाव जुदि नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला महरसा बर' प्रडाक्शन चेनेलाव बयबो थांनानै नायहैब्लानो जाबाय। बे मिउजिक भिडिअआबो जोबोद मोजां जादों। नोंथांमोना जुदि नायाखैब्ला बयबो नायहैदो आरो बिथांमोननि बे महरसा बर' प्रडाक्शन चेनेलखौ बयबो थांनानै सापर्ट खालामहैब्लानो जाबाय, जाहाथे बिथांमोना बेनिफ्राय साबसिन गोदान मिउजिक भिडिअफोर लाबोबाय थानो हायो। लोगोफोर, लोगोसे आंनि दासिमनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला सोरबाफोर साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ मोनबाय थायो।